जोंहा गोखा गोखै जय बर' हारिनि जोंनि गासै गामि समाजाव खालामखांनायनि उनाव दिनै जोङो माखासे बेबादिनो फिन जाथाय जोङो मोननो गोनां जादों। सोरबा गुबुना बुंदों जे दिनैलाय बे माब्लानिफ्राय बर'नि जाखो, बे मानो बर'नि जानो हाखो, बेबादि बाथ्राफोरखौ दिनै बुंनो हमदों। दा बेनिखायनो जोंनि बुंनाय बे बाथ्रायाथ' नंगौ, दखनाया जोंनि गानग्रा, जोंनि जोमग्रा, आर'नाइया जोंनि, जोङो बुंनानै लायो, नाथायबा गोबां समाव गुबुन मानसिफ्रा गोबां षड़यन्त्र खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै 13टा आइटेमखौ जोङो GI टेग खालामनो हाबाय, बे जोंनि देरहानाय। दा बेनिखायनो माखासे जि खामानि मावनो गोनां दंबावो बेखौ जेरैबाबो जोङो जोंनि खालामनानै लानो हानाय जानांगोन। दा बेनिखायनो दिनै जोङो गानै जोमै जोङो बे फोथाराव दिन्ज्रिबिल गुदि फरायसालिनि गेवलां फोथाराव जोङो फैदों। बेवहाय जोङो मोसागोन, रंजागोन आरो बयबो बिदा फंबायनि गेजेराव जोंनि अनलायनाय बे सिन्ताधाराखौ लानानै जोङो बयबो गाव गावनि न'खराव जोङो आवगायलांनांगोन। दिनैहाय जिल्ला दुलाराय साफ्रोमबो जोंनि फंबाय बिनानावखौ नैबे जोंनि सिगाङाव थैनाय गुरि खालामबाय। साफ्रोमबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावखौ नैबे जोंनि सिगाङाव थैनाय खालामबाय। बयबो फै, बयबो रंजानांगौ। जिहेथु गोदान बोसोरा बोसोराव खनसेल' जायो, बेनिखायनो बयबो रंजानांगौ, बयबो मोसानांगौ। लानो हानाय लोगो आफादगिरि ब्रैथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जादों जिया गोखा खाथार, गोखा आरो गोखैखा ओंख्रियानो। सिनाव माबायदि हा खालामदों खोनायाखै जादों बैसागुनि गोखा गोखा गोखै लादों। माबायदि जादों? हा? गोथाव नंगौना नङाब्रा? गोथाव जानाया गोथावबो। जय बर' हारिनि जोंनि खालामखांनायनि उनाव दिनै जोङो माखासे बेबादिनो फिन जाथाय जोङो मोननो गोनां जादों। सोरबा गुबुना बुंदों जे दिनैलाय बे माब्लानिफ्राय बर'नि जाखो, बे मानो बर'नि जानो हाखो, बेबादि बाथ्राफोरखौ दिनै बुंनो हमदों। दा बेनिखायनो जोंनि बुंनाय बे बाथ्रायाथ' नंगौ, दखनाया जोंनि गानग्रा, जोंनि जोमग्रा, आर'नाइया जोंनि, जोङो बुंनानै लायो, नाथायबा गोबां समाव गुबुन मानसिफ्रा गोबां षड़यन्त्र खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै 13टा आइटेमखौ जोङो GI टेग खालामनो हाबाय, बे जोंनि देरहानाय। दा बेनिखायनो माखासे जि खामानि मावनो गोनां दंबावो बेखौ जेरैबाबो जोङो जोंनि खालामनानै लानो हानाय जानांगोन। दा बेनिखायनो दिनै जोङो गानै जोमै जोङो बे फोथाराव दिन्ज्रिबिल गुदि फरायसालिनि गेवलां फोथाराव जोङो फैदों। बेवहाय जोङो मोसागोन, रंजागोन आरो बयबो बिदा फंबायनि गेजेराव जोंनि अनलायनाय बे सिन्ताधाराखौ लानानै जोङो बयबो गाव गावनि न'खराव जोङो आवगायलांनांगोन। दिनैहाय जिल्ला दुलाराय रंजानांगौ। जिहेथु गोदान बोसोरा बोसोराव खनसेल' जायो, बेनिखायनो बयबो रंजानांगौ, बयबो मोसानांगोन। कनफिडेन्टआ खिन्थु होनबाबो खननोसै। बयबो मोसाहै। लानो हानाय दहाय एसे आगोल
बैसागुखौ दानि बैसागुखौ लोगो आफादगिरि दैथुन ब्रह्म बिथां गोबां फोरोंगुरुफोर बुद्धिजिबिफोर माबायदि जादों ओंख्रिया गोखा खाथार गोखा आरो गोखैखा ओंख्रियानो फै सिगाङाव बिसि गोथाव माबायदि हा माबाखै गोथाव जादों थादों ए बैसागुनि माबा गोखै आरो मानो मोनाखै नामा जाग्रा जाग्रा माबायदि जादों हा गोथाव नंगौना नङाब्रा गोथाव जानाया गोथाव